फैदों जों आं मोनसेयाल' फैदों जायगाथ' बरिया फैदों सोर फैदों रावबो नङा बरियाखा जायगाया रांसाफारा आंनिफोर गोदान भिडिअ फिन बरायफिनना थाबाय गासैखौबो आंनि RGB लकेल ब्लगाव माने लोगोफोर दिनैबो आं रांसाफारायाव फैफिनबाय आरोना बिराद गोबावनि उनाव माने एसे गोबावानो जाबायमोन आं खेबसे माने क्रिसमासाव फैनायमोन आरोना ओमफ्राय दिनै माने मानि थाखाय फैनाय जादों होनब्ला आंना सासे लोगो फैदों क'क्राझारनि फोथायबाय फाइनालि फोथायबायखौ नुनो मोनसिगोन जोंनि गवालपारायाव बेरायफैदों आरोना फोथायबाया दा नै रांसाफारायाव लाबोदों आरोना जोंनि न' खाथि जायो नालाय फोथाय मा खबर मोजाङानो ना जायगा मोजाङानो क्रिसमासाव फैनांगौ क्रिसमासावहाय बरिया जायो क्रिसमासाव बरिया जाखायो आरो आं होनबाय नालायनो क्रिसमासाव बरिया जायो होननानै दा नायनोसै मा होनो इयो दा माबायदि हालोदाव दं आरोना जायगाफ्रा फोथायखौ बेखौनो देखायग्रोनो हाबाय आं फार्स्ट टाइम गवालपारानि जायगा मोजां जायगा भिलेजआ बरियाखा आरो देखायनो जायगा मेरला दंबावो देखायगोन लासै लासैनो नोंनि थुन मा मामोन आंना फोथायजा बर'आनो फोथायदा बर'आनो अ होमबा लिंकआव मोनगोन दे डिसक्रिपसनाव साफाख्रात खालाम दाबाव रावबो नै नाय भिउखौ माइनि भिउ मानि भिउ आरो नै फोथायबाया बे दालाङाव गाखोनानै माबोरै मोनखो नोङो दालाङाव गाखोनानै माबोरै मोनखो नोङो दालाङाव मोजां मोनदों ना बरियानो फोथायाबो ब्लग बानायगासिनो दं फुरा फोथाय ब्लग जोंहा एन्ट्रि खालामनायाव 10 थाखा लायो न'आ बिनो खोमा ओमफ्राय दा 10 थाखा होनानै नै 10 थाखा लानानै ब्लड खारबाय मालाय माने मानसि गोदान जायाखै नालाय 10 थाखा लानानै थांबाय मालाय न'आव बेलेग साइडआव थांलायनोसै ना नै बे एन्ट्रि नै गुगोल पेबो जायो आरोना गुगोल पेबो जायो बेयाव फैबाय होलांनो गारबाय आं माथो फैबाव फुरा साजोब्बाय आथिं साथिं माने जोङो गवालपारायाव थांदोंमोन मोनसे खामानिनि थाखाय ओमफ्राय फोथायजों आंनो थांदों न'निफ्राय जानो न'निफ्राय फोथायाथ' दाखालिनो फैदों सानथामानो जाफैबाय जानाव फैनाया ओमफ्राय माने बेरायनाय जाथ'वाखैमोन आरो मोनसे खामानिनि थाखाय बेस्थ'नि थाखायनो बेरायनाय जायाखै जोङो ओमफ्राय दिनै बेरायफैदोंमोन मोनसे जायगायाव मा होनो गवालपारायाव जों प्रजेक्टर चेक खालामनो फैदोंमोन ओमफ्राय आरो लोगोसे लेपटपबो लायखादों जोंहा आदा मिथुरामनाव श' दं जोंनि बेयाव गाबोन मा होनो इयो 14 थारिख आरोना बे ब्लगाथ' एसे लेट जाबाय आंना नागारनाया आरोना दा फोथायाबो ब्लग बानायगासिनो दं मोजां नांदों बेयो रांसाफाराखौ नुफिननानै ओमफ्राय आरो बेयाव नै दाखालि आदा अनसुमैमोन ओमफ्राय आरो सुदेन सना रामसियारि आब'मोनाबो शुटिं लाफैदोंमोन आरोना बे जायगायावनो ओमफ्राय आं फाइनालि दिनै आरो फैबावबाय सिगाङावथ' मेरला बार फैबायमोन आरोना दा नोंथांमोनाबो फैनो हागोन आंखौ कन्टेक्ट खालाम आंना बारा गोजान जाया न'आ आरोना बेनिफ्राय 20 किल'मिटार जायो आरोना आंनि न'आ खाथियावब्लाबो रांसाफारा मा होनो फैनो गोसोब्ला आगियासिम सफैब्ला आंखौ कन्टेक्ट खालामदो माने लोगोफोराथ' बिराद दंखायो नालाय आंना मा होनो फ्ल'वारफ्रा क'क्राझार ओमफ्राय आरो बिजिनि बाक्सा जायखिजाया फैयोब्ला आंखौ कल खालाम आरोना ओमफ्राय नै बेयावनो माने मा होनो इयो दाखालि आब' सुदेन सना रामसियारि अनसुमै आदामोना सुटिं लाबोदों ओमफ्राय बिबेक एक्टरा बिबेक आदा मोजां आदाया बिराद मोजां डेन्स खालामो बिराद मोजां नै जायगायाथ' बिराद मोजां जायो जिरायनो बेयावनो लादों दाखालि अफिसियेल मिउजिक बिराद मोजां नांखादों बिबेक आरो सुदेन सना रामसियारि मा गान मोनलाय बियो आं गानखौ मुखस्थ' गैला आरोना लिंकआव थांनानै नायदो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनायाव दं दैया नै ओंखारथ'वाखै बेयाव दा माने मानसि गेदेरानो जायाखै नालाय बेफोरखौ अपेन खालामाखै आरोना अब्लाबो माने गेट एन्ट्रि खालामनायाव फैसा लायो आरोना 10 थाखा खालि सासेयाव आफादाय नों बबेयाव ओरैनो हरलाय बबेयाव सहैखोलै बियो नायलाय माबासो खावैबाय नामा र' बेलाय उन्दुजायो
दे मालिकखौ लिंदो फोथाय गार्लफ्रेन्ड लानो नागिरबाय नामा गार्लफ्रेन्ड नोङा आंसो लानो नागिरदों नंगौ नङा नोंना सोरबा हिनजावनोसो फसायो नामा बेसेबां दे सोंहरदो जा नों सोंलाय दे आंडे ओ पासरा वाला कितना है बोरै होनो हिन्दीनि होनब्लालाय बादि होनो ना फोथाया मा खावनोसो नागिरो ना र' खावहांसो होनो मानसियानो 400 है दामा बेसेबां 400 नो बियो 400 भाई 400 गोजोननाय थाबाय बुंनायनि थाखाय दे हराव बेराय मेंबाय माथो खालामबावनो साहा लोंनो हाबबाय रांसाफारा एहे रांसाफारा नों ओमफ्राय नै बेयाव ना दोननायखौनो सानैजों जे कल नायनानै दं मा बुस्थु होननानै नों नोंथाङा गोथाव गोदै मा माने गोदैनिख्रुइ गोदैयाथ' गोदैखा सायालाय मा गोदै जागोन जाखायो गोदैब्लाबो बेलेग रोखोमनि आलादा खारना बिराद मोजां नांदों स्पेसियेलनि बोरै डाबल स्पेसियेल 50 डाबल स्पेसियेल होनगोन आं दिनै नंगौ नङा बुं नायथ'बाय आं बुझा नङा आं थगायनाय दे नायथ'बाय दे नंखाय नोंसोर थगायना मा मोननो ना रायजोफोर ना गासिमोन ना लोगोमोन ना मानो लोंग्रोसै सिगां बरिया खारना रांसाफोराव फैयोब्ला हाबफैदो बेयाव लोगोफोर जों माने मोनसे जायगायाव थांदोंमोन नालाय न' एन्ट्रिसो जागारबाय माथो खालामबावनो हाबनो मोनासै फटाखौ होसोना हानोसै आं नेक्स्ट बाराव फैब्ला नै माबा हाग्रा साजोब्बाय बेयाव माने क्रिसमासब्ला बिराद साफा खालामसिगोन आरोना दा आं ओरैथिं थांखानोसै माने लामाया ओरैबोमोन ओरैबोमोन जायखिजाया फटाखौ ओरै गुरायलासै लांसै आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर मोजां गाज्रिबाबो नायनानै गोजोननाय थानाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम फोथायजा बर' ओमफ्राय डिसक्रिपसनाव होनानै डिसक्रिपसनाव होखानाय आरोना नायदो आंथ' अलरेडि दंखाथारो डिसक्रिपसनाव ना मानो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ बाय बाय ना मोनबाय सोर खालामदो माने बाय बाय